नुबाय देनजार बाय बाय हेल' लोगोफोर नै जोंहा दायो नाथुर मोनलायबाय आरोना एसे जागासे बिदिनो एसे लायो आरोना जोंहा जागासे ओमफ्राय आंहा दाख्लैनिफ्रायनो भिडिअ होआखैमोन आरोना सप्ता खनसेयानो जाबाय भिडिअखौनो लाबोनाय जायासै आरोना आङो गगा मोनदों आरोना लोगोफोर एसे गगा मोनदों फिसाजोसो मोनलायबावाखै ओमफ्राय नै दिनैसो एसे मोजां मोनबाय आरोना दाख्लैथ' जि गगा मोनफुथारदोंमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय नै दायो संनाय खावनाय भिडिअ लाबोबाय बिथिं ना एवगासिनो आङो लोगोफोर नाखौ जिंखाजों जागोन आरोना ओमफ्राय नै बिथिं आइया जाहैबाय जोंहा रानिनो बिबोनाङा दंफैखायोमोन नालाय जों खनसे गुवाहाटियाव थांनायाव फैफादोंमोन ना ओमफ्राय दा दिनै थांसिगोन आरोना ओमफ्रायो बेनिनो आइया सिरा एवबाय थादों आरोना बिबोनांनो हरनो ओमफ्राय नैबे बयलार ओमफ्राय नै दहाय फुङावबो बयलारजों आलुजों एवनानै जादोंमोन आरोना फुङाव भिडिअ लाबाय थायासै आङो ओमफ्राय दा सानसुनि थाखाय बयलार संगोन ओमफ्राय नाखौ बहलजों संगोन ओमफ्राय नैबे अमा बेदरखौ थास' बिबारजों खारै संगोन आरोना नै बिथिं सिराया आइया एवखांबाय आरोना नै थास' बिसंलायनो थास' बिबार खारैया जाबाय आरोना आइया बेयावनो संदोंमोन आरोना अरावनो दहाय सिरा एवखांनानै बेयावनो संबाय थादोंमोन आरोना ओमफ्राय दायो संनाय खावनाय सोलिगासिनो आरोना गगा मोननायखायनो आङो भिडिअखौनो लाबोनो हायाखै आरोना ओमफ्राय दिनैसो एसे मोजां मोनबाय ओमफ्राय बिबोनाङाबो दिनै थांसिगोन आरोना ओमफ्राय सप्तासेसो जाबाय आं भिडिअखौनो लाबोआखै आरोना लोगोफोर ओमफ्राय नै जि गोथाव नुखाबाय लोगोफोर खारै होनायखाय बिदि जादों आरोना कालारा अराव संदों आइया थास' बिबारखौ ओमफ्राय नै बिथिं आंहा जिंखाजों नैबे नाजों जिंखाजों नाजों आरो बयलारखौ न' सिङाव एवगासिनो आब'आ साबिखौ बाहेरायाव एवदों नुबाय दे अराव संनाय दे नै बिथिं आब'ना बयलाराबो मोनबाय आरोना बयलार भाजा आराम जि गोथाव मोदोमबाय ओमफ्राय आंना जिंखाया मोनाखै मोनबाय बेबो गुदुं नासो मोजां जाबाय जानो गोथाव खोबनानै दोननो र' बेखौ रानिया लांगोन नै दा अखा हादोंमोन नालाय ओंखायनो दोनफैजोब्बाय बेखौ गायखाजोब्बाय नै रानिया न'आव लांसिगोन आरो बेखौ नै जि मोजां नुदों साफाथार नुदों बायनांगोन र' आंबो बायनि नै बिदिखौ मोजां नुदोंना नै दाख्लैनो लाबोदों नालाय रानजोबगौमोन नङाबा ओमफ्राय ओंखायनो गायबाय बेयाव मोनजोब्बाय आंनानो लास्ट मोनखाबाय आरोना ओंख्रिया नै जि गोथाव मोदोमबाय थादोंहाय मायाबा मोनजोब्बाय मोजाङै खुलुम मोजाङै बोर हो दे मामियाबो खुलुमफा दे गोबावथारसै आलासिया थांसिगोन जोंहा नै खुलुम ओइ खुलुमबासो दखानाव लांगोननो बोरो आथाखौबो खुलुम बेयावबो थांफायनो गुवाहाटियाव नै खुलुमफागासिनो दङ फबन दादाया उन्दुदों गेन्द्रा गेन्द्रा फै आलासि दोनलांसै जोंहा बिबार बागानबो दङ आंहा फांसे लानोसैहाय बोरो बे गोरलै आयौ फबना दे बेखौ बायगोन मोजां थिखो आयौ आखाइ थोंसेजों लाजानाय नङाहाय थिखो थफ्लाया थिखोगासिनो बेयाबो बेखौ लाबाय खायलेंलें बिजामादैनि थफ्ला थिख'नो हायासैनो थफ्लायानो थफ्ला खुलिबाय बेहा थांनोसैखाय दखानाव थांनो दे नों दा गाफैनाङा दे थिखोना हो मोजाङै थिखो आयै बे दाउआ जि मोजां बेरलांदोंमोन बै फिसाया सासेया मेथाइ बिगासिनो थांसैनि हा ओंखायनो मेथाइ लाबोबाय मेथाइया बोरा मेथाइया
मेथाइ थफ्लासे बायना लांबाय बिमाया नै थांसैनि मेथाइ बाय सामफ्रामबो बिमायखौ लेङो दखानाव थांनो बाय बाय थांसै ओइ मेथाइया जोंनो होगोन ना होआ बाय बाय ओइ नै फिया बाय बाय हो नै नै बाय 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 थांबाय फिया आसुनु हप नोंल' मोनजाया हट जोंनोबो ओइ बेखौ ना बेखौ जानाङा दे बेखौ आबन मोनसे दादानो हो बेखौ जानाङा नोंहा बेखौ जा आयु नुबाय डेन्जार आयु ओइ लिपस्टिक फुनलायखादोंलै सयथिबो लिपस्टिक फुनलायबाय दखानाव थांनो दावराव दे आइसक्रिमा खब'से दे साखिनाय खब'से आबाब आब'नो माखौ होगोन ओमफ्राय दे खिथा आब'नो माखौ होगोन दे मा होनो दे बेर' आब'नो बबेखौ होगोन खिथालाय आब'निया बबे आब' टिफिना बबे होमबा जोंनिया हर जोंनो माखौ होगोन अबे आब'नि जों जानांगौ अबे अ बिदिसो राननांगौ नै मिरामिसनि भिडिअ लाना फैलायबाय दिनै मंगलबार नालाय ओमफ्राय नै बोराया बिथिंजाय मा गाजर माबा माबि मा हानानै गालांदों आरोना दहायो ओमफ्राय आङो रुनानै दोननो थिननायखाय रुनानै दोनबाय आरोना बिथिं दालि रुनाय आरोना नै दासो बेलासिनासो ओरैबायदि सान्दुं दुंबाय आरोना नै ओमफ्रायो ओंख्रिया जोंना दालि रुनाय मैगं माबा माबि रुनाय ओमफ्रायो आइया दिंखिया भाजा एवदेरबाय आरोना बेजोंनो जाबाय दिनै मिरामिसखाबो नालाय ओमफ्राय नै दहायनिफ्रायनो आङो थस'खौ लामनाय लोगो लोगो सान्दुङा दुङाखैमोन आरोना ओमफ्राय दानि बेलासियावसो जा ओरैबायदि सान्दुं दुंबाय थांनो नै ओमफ्राय आङो जिबो सुवाखैमोन नालाय सुनो लादोंमोन ओमफ्राय अखा हादों मा हादोंबो सुलामोन आं ओमफ्राय दा सुखांजोब्बाय आरोना जिखौबो सुनानै लामजोब्बाय रानगुलायबावबायसो खोमा दासो जि मोजां सान्दुं दुंबाय नै थस'खौबो लामदों थस'खौ बुनोसै बुनानै दुगैनोसै मानसै फुजा होनोसै थस'खौ दायो बुग्रोनोसै दसे थानानै बुनोसै र' सान्दुंआ एसे रबबावथोंसै बेखौ बुखांबासो दुगैगोन आङो दुगैनानै फुजा होनोसै ओमफ्राय